लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै जोङो शिलंनि लाइटुमाव बेरायनो फैदों। खुवा जेबो नुवा। नोंथांमोना नायनो हागोन लाइटुमा माबायदि। खुवा जेरैबो जोमै जोबै गासिबो मानसिफोरखौनो सिनायनो नागिरला। स' लोगोफोर नोंथांमोना नुनो हासिगोन नै लांदां जाहांबाय जोमैया खारहांबाय ओरैहाय नुजोब्बाय नै दहायखौ नुवामोन मोनसेबो। जायगानि दसेनो खुवा खुजुलायबाय नै दासो स्रां मोनबाय दानो खुवा खुजुलायबाय। स' लोगोफोर बेरायनो जोबोद इन्टारेस्ट जायगाया। दसेनो जोमै खुजोबो दसेनो स्रां जाजोबो बे जायगाया लाइटुम मोनो शिलंनि। ओरै सिगांनिखौ नुहुरलायनानै जोमै खोबजोब्बाय दसेनो बे स्रां जायो दसेनो बेयो बुसोमफिनजोबो जोमैयानो। स' ओरैबायदि मोजां जायगा बेरायनो। कापोल थाजोबो गासिबो। सेल्फि रानि।